tong ba do kong mai yo haise la ta kong sa su go bi Asal sekarang itu buka aja bro. Nong gorengnya apa lagi? Ini buah. tini kaisa chini pai ramsungga to kaisa balai selangna singsa nukjakha tini chini hawagra pai amsayo ramsungga kasamati kamiwo kaisa chikuncha panda hajagawa kokpit thaniwo tini o je ruling chini haitungai ro IPF ro thanga jagawo hamla khlaika balai selangma singsa aboni bagino जों आंनि बाइथां सानानै मोसुङो दिनै बुबाग्रा सारा त्रिपुरा जत' जागावनो दिनै हानि थाय दखाननि बागै जत' गाहामनि बागै ब खालायदों दिनै अ जागाव केबेङै अबहायके खालायमाबो बालाय सोलांनो थिंसा आबो आंनि थानि सिनि सोलांनो थिंसाया सारा दिनै जत' त्रिपुरा सानि थानि सोलांनो थिंसा जों आबनो वान सुबुताय आबनि बागै आं कयनानै मोसुङो दिनै बुबाग्रा आसि गाहामखाय आजागा kokpiri joto chini masaya mannya ba chini sason difra phajak tomano samchana ni bage lama phunung ni bage samung khaitani wo tina jaga keben tomamba belai saya abun bage nang teba sanan musungo tini o jaga wo chini bubagrani chini takuk soyal bo tini jaga baithang tongo aus photo kya barate ko ekjona tongo aron bisingo chini tpf ni bo aro thorcha krungni tongo ajagawo bujak thani bo tongo kiaba tini abono sanan musungo tini tamni ngile ase democracy country bole jotoni janjani odigarno saimano khaimano abono tini tamno kiri jagai tini ase ke chini jonogonno ba public no tini ase hoiran kina nangka na kiri kha abaida obahai khalai ga abono sanan musungo naidi obo belai salangma singsa jengmecheng tamhinani obo first time ya অনেক বার নংনি ফাইকা অবহাय খাবो खालायजाखा फियाबा जों देफुसुखै दंमानिया जों मिथिं अब बेलाय गतकया जों जत बुकुंबार आंनि अबनो रुलिं जे खालाय दंनाय अब वान सुताय दङ ते सारा पिपलनि जत जन गनो अबनो वान सुताय दङ गा हामबाय आं ते बिचि कक सागला नेक्स्ट टाइम अब हायरक टांगथुन बेलाय खाबिया खालायो अब बेलाय सोलोंमा सिंसा ओंखाय जों बागि जतन सापर्ट खायदों थेवबो जों जे दाग लामा बबो गाहाम जों आबनो जों नायनो जों जाफिरिसेव जोंनि बर' 70 बोसोर 17 इयार डिप्राइभ खायजाक थारमानि दिनै बेखौ जों बायथाङाव नुबोय दङ ताङै जों डिप्राइभ खायजाक दं अबनो दिनै कारन खानसाबो तुइमाया कक बाक्साबो खरै कायसा गाहाम लामा थागां गांखे बनो तगरे बुगरे खायो जों दिनै एबार माथानि बुबाग्रानि कुबिको थमाना एबा कुबिकोनो बिदिनो बागै जों दिनै जेप्रो गासामबादि आमचायो जों हानजोख्लाय जत्त तिबारसन कौनो साना बगै तिबारसा चाबलायनो दिनै अंखरनि कक सान थांतनि दिनै आसमसा फाय दिनै अ आमचायो दिनै रेली तंखौ बनि रेली खामन नेतृत्व फालियाको दिनै कक साइ तंमान जागाव पिसफुली कक साइ तंनाय माने अ जागाव दिनै आइपिएफ दिनै लिडार फाय दिनै लिडार सङ फाय एटाक खालायफैका दै एटाक खामान परे गारि रक दे बाइक रक बेलेग सबाय कलांखा याबा जों अबन बेलेग सेलें मखनगो अमाय तमुनो याबा जों ताबुकबो गरमा नासलिया ताबो जों गरमा जों सेजे ताखो बरबा आनि ताखुनो बरबा आनि बुखुनो जों नायो थानचा बबागार सब सबैनो सावो जे जों नायो थानचा हंगे जों पालिङै साल नायनि हिनबो सावो कौनो जों वान सुगै जों दिनै बरमा अमाय खाय दंखनो जों दिनै बर नासलिया ताङै हिमालय बबानि ताखु बुखुने जों खाकावै जों दिनै वानसि दङ या दिनै बेलेग खास हाजाक जों दिनै कुबिनि सामुंगो बुबागारनि कुबिनि कौन पिना थाथनि दिनै अमाहागै दिनै ताखु सनो बुखा तखा दिनै बरन हस्पिटाल तो जों दिनै अर ट्रिटमेन्ट खालाय दनबो ताबो जों अबन बरे हंगे जों दिनै जे बुनाय रंनि जों बरम सिनारखा दै बुनाय रंगे तो अर दिनै लोकल जे लिडर गाइड खेका प्लस फातानि बर जे रेलेखानि फाइनाल फाइ बुखा आबरनो जों ताबो एक्साइट खेना थाङै दङ दै जत लुकुराव नरनो सादि जों दिनै बुबागार नोङो सामख्लाय माने दिनै ताम सायांका बुबागार कुबिनि कौन पिना तंमानि जों ताम सायांका आबन नरन दिसिम खायदि दै अकक सावनो आं हायनो हाय दिनै हासिन जत लुकुरावनो आं खोसानाय जों नांगौ थानचा जों थानचाखौ जों सालजा जत तिपारसराव जयनाय अककनो जों खाव मुदि मानारनाय